हेनसाम, नाथाय बे बांगाल सेंग्राखौ नायदो माबायदि गोसोम बुन्दा। स' गोबां बर' सेंग्राफ्रानो मोजां मोजां दं, नाथाय बर' सेंग्राफ्रा सिंगेलैनो थामारसिगोन नामा? गोबां नुबोबाय आङो, गोबां लोगोफोरबो नुबोबाय आङो, नाथाय बिसोरना माने दासिमबो मोजां। आंजोंनो लोगो साब्रै साबा सयजन सातजनसो दङ, बिसोर माने सिंगेल गोजा। नाथाय बिसोर माने सिंगेल सिख्लाफोरखौ मोनफ्लाङा, बेखौ साननानै आङो दिनै जोबोद दुखु मोनदों आरोना गाइस। हेलौ गाइस, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बुला बसुमतारी इउटुब चेनेलाव। स' गाइस, बयनिसिमबो गुड मर्निं। स' आं फुङाव भिडिअ बानायनाय जाबाय दिनै। स' बे भिडिअखौ आङो मोनासेयावसो आपल'ड होनाय जागोन, मानोना दा माने बानायनानैल' दोननो हागोन आङो, एडिट बानायनो हानाय नङा आङो गाइस। स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। स' भिडिअआ जोबोद दुखु गोनां जागोन आरोना बर' हारिनि थाखाय। स' नोंथांमोना भिडिअखौ अन्नानै जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आं बे भिडिअखौ लाबोनाय जाहोनानो बेनो, मानोना सासे सिख्लाया माने भाइरेल जागासिनो दङ। स' बिनि थाखायनो आं दिनै बे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामलायनो, आरो नोंथांमोना बेफोरबायदि जेनेबा गुबुन हारिनि हौवाफोरखौ बेफोरबायदि मोजां मोनलायदोंबा, स' नोंथांमोना दानो नागारनानै लाखा। स' बिनि थाखायनो आं दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। थ' बिदिब्ला नोंथांमोना दिनै भिडिअखौ अन्नानै जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो नोंथांमोना नोंथांमोननि बिनानाव एबा बिब'फोर दङब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हरबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामगोन, बर' हारिनि थाखाय एसेब्लाबो मोजां मावलांगोन होननानै आं सानो गाइस। थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ जागायलांनोसै गाइस। हारिनि हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ, बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि। स' गाइस, नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुबाय थानाय फट'खौ नायनानै ला। स' बेयो माने जोबोद दुखु गोनां आरोना बर' हारिनि थाखाय। स' बे सिख्लाया माने गुबुन हारिनि बांगाल सेंग्राखौ मोजां मोनदों जानो हागौ। स' बिनि थाखायनो बे बांगाल सेंग्रायाबो बेजों गोबालायनानै माने फट' खेबलायनो हाबाय आरोना। स' जोबोद दुखु गोनां आरो। स' बेफोरबायदि नुयोब्ला जोंबो जोबोद रागा जोङो, मानो होनना बुङोब्ला बिसोरनि हौवाफोरखौथ' माने बांगालफोर हौवाफोरखौथ' माने हाबा जानो मोनखाया बिसोरजों। स' बिसोरो ओरैनो टाइम पासल'सो मोजां मोनो, देहानि थाखायल'सो मोजां मोनो बिसोरो। स' नोंथांमोनाबो मिथिगौ जानो हागौ, मालाबा सोरबा जोंनि बर' हिनजावखौ बांगाल हौवाफ्रा हाबा खालामनाय नुफेरदों जानो? नोंथांमोननि गामि खाथिफ्रावबोथ' गैखाया जानो हागौ। आंबो मिथिगौ जों लागो खाथियावबो बेफोरबायदि गैया गाइस। स' सासे बांगाल हौवाया बर' हिनजावखौ हाबा लानानै जुग जुग रायजो जानाय एबा गोजोनै रायजो जानाय, स' बेफोरबायदि आंबो नुवाखै गाइस, नोंथांमोनाबो नुवाखै जानो हागौ। स' बिनि थाखायनो आं बुङो गाइस, स' नोंथांमोनाबो गुबुन हारिनि हौवाफोरखौ मोजां मोनदोंबाबो, जेनेबा बांगालफोरखौ मोजां मोनदोंब्लाबो नोंथांमोना हुसियार। स' बिसोरजों माने नोंथांमोना गारजाखा आरोना। स' बिसोरजों माने हाबा जालायनो मोनखाया होननानै साननानै लाखा आरोना। स' जानांगौ गोबां बर' सिख्लाफ्राबो गाव गावनि देहानि थाखाय माने बांगाल हौवाफोरखौ मोजां मोनो बिदिनो। स' बेफोरबायदिनो जानांगौ। बिथांमोनाबो दा नुबाय थादों नैबे फट'खौ। स' बे फट'आव माने बे बर' सिख्लाया माने गावनि देहानि थाखायसो बेफोरबायदि मोजां मोननानै थादों जानांगौ आरोना। स' गोबां बर' सिख्लाखौ सिगाङाव नुबोबाय, माने सोरबा बुजाबाय, सोरबाया माने बिदिनो बखिजाबाय, सोंखारि जाबाय। स' बेफोरबायदि गोबां नुनानैब्लाबो माने दासिमबो जोंनि बर' सिख्लाफ्रा गोबाङानो मानिनानै लाया आरोना। स' बिदिनो बांगाल सेंग्राफोरजों लिंलायो, बेखौनो जोबोद दुखु मोनो आरो। आरो बर' हारिनि थाखाय बे माने दुखु गोनांखा आरोना गाइसमोन। स' बेफोरबायदि मोजां मोनलायनानै सानसे नङा सानसे आरो भाइरेल जाखायो। स' उमुख बायदिया माने बांगाल हौवाखौ मोजां मोननानै नागारजाबाय, माने गारजाबाय, बेफोरबायदि देहानि सोमोन्दो लानानै बेफोरबायदि जाहैयो आरोना। स' जाखायोबो आरो बिसोरथ' हाबा मालाबाबो लाखाया गाइस। स' आरो बिसोरो मालाबाबो हाबा लानोबो माने खोथायावलाय बुंगोन आरोना, मोजां मोनलायनाय समफ्राव माने हाबा लागोन मागोन होननानै माने थगायगोन आरोना बिसोरो। स' बिनि थाखायनो नोंथांमोनाबो हुसियार जाबानो जाबाय गाइस। थ' आं बे भिडिअखौ रावबो बानायनो थाखायसो बानायनानै लाबोनाय जादों। स' नोंथांमोननो आं एसेब्लाबो नोंथांमोननो माने साननो हानाय दिनैनि भिडिअजों हरबाय आरोना। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला एसे लाइक खालामनानै होदो, आरो नोंथांमोना अन्नानै बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे बर' सिख्लाफ्रा जेनेबा बेफोरबायदि गुबुन हारिनिथ' नङा, हारसाफ्रा बेफोरबायदि नङा आरोना, बांगालफ्रासो माने बिसोरजों लोब्बा लाखिथारनाङा आरोना गाइस, आंनि साननायब्ला आरोना। स' गाइस जोंनि बर' सिख्लाफ्रा बेफोरबायदि साफा साफा गुबुन हारिनिजों मोजां मोनलायनानै बेफोरबायदि भाइरेल जायोबा बे साननो गोनां बाथ्रा आरोना बर' हारिनि थाखाय माने जोबोद दुखु गोनां। मानो होनना बुङोब्ला नों बेफोरबायदि मोजां मोनफुनायावल'सो नोंनि गोसोफ्रा गोजोनगोन, नाथाय लास्ट माने जोबथारनायाव माने फैमाल जागोन आरोना। जेनेबा मेगननिफ्राय मोदै बोहैगोन, नङाबा सुसाइड खालामनो गोसो जागोन। स' बेफोरबायदि गोबां नुबोबाय आवगायनिफ्रायनो, नोंथांमोनहाबो नुदों जानो हागौ। आंथ' आवगायनिफ्रायनो गोबां नुबोबाय आरोना। नोंथांमोना फट'खौनो नायनानै ला। स' बिथाङा माने बर' सिख्लाया जोबोद गुफुर हेन्डसाम, नाथाय बे बांगाल सेंग्राखौ नायदो माबायदि गोसोम दन्दा। स' गोबां बर' सेंग्राफ्रानो मोजां मोजां दं, नाथाय बर' सेंग्राफ्रा सिंगेलैनो थामारसिगोन नामा? गोबां नुबोबाय आङो, गोबां लोगोफोरबो नुबोबाय आङो, नाथाय बिसोरनो माने दासिमबो मोजां। आंजोंनो लोगो साब्रै साबा सयजन सातजनसो दङ, बिसोर माने सिंगेल गोजा, नाथाय बिसोर मानो सिंगेल सिख्लाफोरखौ मोनफ्लाङा बेखौ साननानै आङो दिनै जोबोद दुखु मोनदों आरोना गाइस। माने बुंनो सानो आङो बर' सिख्लाफोरखौ गोबांखौनो बुंनो सानो आङो, जायफ्रा जाथि बासि बासि हाबा जाग्रा एबा जाथि बासि बासि सेंग्रा गोसथोग्रा, स' बिथांमोनखौ आङो बुंनो सानो मा नोंथांमोना बर' हौवाखौ मोनाखै नामा दासिमबो? बर' सेंग्रा मोजां मोननो मोनाखै नामा? खथ' दुनियायावनो माने बे एरियायावनो माने बर' सेंग्राफोर सिंगेल सिंगेल गोबां नुयो, नाथाय नोंसोरो मा बर' सेंग्राफोरखौ माने एसेबो नायनो सुखुवा एबा नायनो मोजां मोना नामा? बांगालफोरखौसो मोजां मोननानै लायो, गोसोम गोसोमखौसो मोजां मोनो नोंसोरो, नङासै? स' बे जोबोद दुखु गोनां आरोना बेफोरबायदि जायोबा। स' आं बेखौनो खालामो नोंथांमोनखौ, नोंथांमोना गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ मोजां मोना लासै बर' हौवाखौनो मोजां मोनबानो जाबाय, नोंथांमोननि लाइफआ माने जोबोद मोजां जागोन। आरो जुदि नोंथांमोना गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ मोजां मोनोब्ला एबा हाबायानो जाबाय दे, अब्ला नोंथांमोननि लाइफआथ' चेन्ज जागोन ना नङा? गाननाय जोमनाय नोंथांनि ड्रेस गाननायफ्राबो चेन्ज जागोन। स' आं आसा खालामो नोंथांमोना आंनि फल'वारफ्रा जायफ्रा बे भिडिअखौ नायदों बुजिदों, आरो नोंथांमोना शेयार खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय गाइसमोन। थ' नोंथांमोना गाव गावनि जाथि खुरमानो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हरबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोननि बिनानाव बिब'फ्रा बेफोरबायदि गाज्रि लामाजों थाङा एबा गाज्रि लामायाव गाब्र'नानै लाया, स' लाइफखौ धंस' खालामनानै लाया होननानै आं सानो गाइसमोन। थ' बिदिबा आं बेयावनो फोजोबथ'नोसै गाइसमोन।